बाथौआ जाबाय बर' हारिनि गुबै धोरोम। बाथौ गैयाबा बर'फोरा गावनि धोरोमखौ खोमानानै लागोन। बाथौआनो बर' गोदो गोदायनिफ्रायनो सोलिनाय मोनसे अंगुबै बर'फोरनि धोरोम। बाथौआ बर' रायजो राजाफोरनि थाखाय, आइ आफाफोरनि थाखाय थांनानै थानायनि मोनसे लामा। आरो बे लामाजों थाङोबा बर'फ्रा गावसोरखौनो हारि हिसाबै सिनायथि होनो हागोन। आरो बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंहायनो गावसिनि राव, हारिमु, धोरोम गासिबो बेरखांजोबो होननानै बाथौआनो जेब्ला मानसिया सुथि मोनो, सिभिलाइज जायो, बा बे बाथौनि गेजेरजोंनो बर' हारिफ्रा थांनानै थानायजों लोगोसे गासिबो बिथिंखौ जौगाखांहोलांनो हागोन। बिनि गेजेरजोंहायनो जों सोलोंथाइ लानानै गोदान मुगाजों गोरोबलांनो हागोन होननानै बेनो बाथौआनो बयनिख्रुइबो गुदिसिन धोरोम बर'फोरनि। आरो बाथौनि गेजेरजोंहायनो जोंनि समाजा गाहामै गाहाम सोलिलांगोन। बेखौ मिजिं थिनानैनो जोङो दिनै गोरोङानो जाथों एबा रोङियानो जाथों, गासिबो बर' जाथियानो बाथौ धोरोमखौ बजबनानै लायोबा बेयो बर'फोरनि मोनसे आगानसे गावनि हारिखौ सिबिनायजों लोगोसे देरहासार जागोन होननानै आं सानो। जोङो दिनै जेसेबां मुलुगावहाय धोरोमफोर दं, बुंनो थाङोबा बर'फोरनि धोरोमखौ जुदि नायोबा बर'फोरनि धोरोमनिफ्रायसो गुबुन धोरोमफ्रावहाय बारस्लायलांनायखौ जों गुबै महरै मोनो। नाथायबा बैफोर बिथांमोनहा जायफोर बारस्लायलांदों, बिथांमोनहा जुदि बाथौनि गुमुरखौ मिथियोमोनब्ला, गोदोहाय बुंनाय जायोमोन बाथौआ धोरोम नाथाय सान्थौ गैयामोन। नाथाय बाथौ धोरोमा दा सान्थौबो दङ, मोनसे धोरोमबो, थांनानै थानायनि मोनसे गाहाय लामाबो होननानै बै बिथांमोनहा, जाय बिथांमोनहा गुबुन गुबुन धोरोमफ्रावहाय गुबुन गुबुन ओनसोलारि नङाबा गाव गावनि बेक्तित्व साननाय हनायफोरनिफ्राय एसे गोजानाव थादोंमोन, बिथांमोनहा बाथौ धोरोमखौनो जुदि सम जानायावहाय मोजाङै बेखेवनानै नायोबा, बिजिरनानै नायोबा बाथौआनो बिथांमोननि गुदि होननानै बिथांमोनहाबो गनायगोन। होमब्लानो बाथौआव गिदिंबोफिननायखौ जों मोनगोन। आरो बाथौनिफ्राय गुबुन धोरोमाव थांनायफ्राबो गोबाङैनो खम जागोन होननानै आं सानो। आं रायजो राजाफोरखौ बेखौनो बुंनो सानदों जे बाथौ धोरोमा बयनिख्रुइबो बर'फोरनि गुदिसिन धोरोम। आरो नंगौ, बाथौनि गोदो गोदाय जेरैबायदि फुजिनाय खान्थिफोरमोन, माखासे डिसिप्लिननि बेलायावहाय जोंना जिहेथु बै समाव लेखा फरा जोंना मानसिफ्रा रोङामोन। नाथाय दा लेखा फरा रोंनायनि गेजेरजोंहाय बै जाथावै खान्थिफोरखौ जों फोसाबनायनि गेजेरजोंहाय बाथौ धोरोमनि गेजेरजोंहायनो जोङो बर' हारिखौ, जेरैहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन, बर' हारिखौ मोनसे मास्टार रेस दानायनि, मुलुग दरबारावहाय गोख्रों खालामनायनि। दा बे बेलायावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरै सानदों, जे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे खोथाखौबो होनदोंमोन, जोङो मोनसेल' लामाजों थाङोबा बर' हारिखौ दाफुंनो हाया, जों धोरोमनि लामाजों थांनांगोन। जायफोरा धोरोमजों थांदों बे धोरोमजों खालामथों, जायफोरा थुनलाइनि बेलाजों थांगोन थुनलाइनि गेजेरजों थांगोन, रावनि बेलाजों थांगोन रावजों थांगोन, जायहा माने हारिमुनि गेजेरजों थांगोन, बे गासिबखौबो लाजोबनानै बर'खौ मास्टार रेस दानायावहाय बाथौ धोरोमाबो गुबै बाहागो लागोन। आरो बेजोंनो जुदि दा बर' हारिनि मोनसे धोरोम बाथौ होननानै बुङोब्ला, बे बाथौजोंनो जेरैहाय गुबुन हारिफ्रा, हमना लादो असमिया हारिफ्रा गावसिनि बे बैष्णब धोरोमजों जेरैहाय गावसिनि हारिखौ फोजौनो हादों, जोंबो बर'फ्राबो बर'नि गुदि धोरोम बाथौनि गेजेरजोंहाय बर' हारिखौ जोंनि ओनसोलजों लोगोसे, रायजोजों लोगोसे, भारतबर्षजों लोगोसे गुबुन हादरफ्रावबो गोसारहोनो हागोन। मानो होनबा बाथौनि धोरोमावहाय बबेबा मोनसे धोरोमखौ नारगारनाय, बबेबा मोनसे धोरोमखौ मुगैनाय बेबादि साननाय हनाय गैया। नाथाय जायफोर बाथौ धोरोमखौ आनज्रायलांदों, बिथांमोनहा बाथौनि गुमुरखौ, सान्थौखौ साननो हायियावसो थांदों होननानै सानो आं। बेखायनो दिनैनि बे गाहाय आलासिनि गेजेरजों बेखौनो खावलायनो लुबैयो, जाय बिथांमोनहा बर' हारिखौ गोसो मोदोम जिउयै मोजां मोनो, बिथांमोनहा जाहाथे बाथौ धोरोमावहाय गिदिंबोफिननानै हारि दानायावहाय, जाथि दानायावहाय, बर' हारिखौ मास्टार रेस दानायावहाय हेफाजाब होफैयो, बेखौनो खावलायनो आं लुबैगोन।